Hello logofer, good morning to you logofer. नोंथांमोनखौ बयखौबो माने गुड मर्निं विश खालामहरनाय जाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे फुंबिलिनि मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना। थ' नोंथांमोना खोनासंनो गोसोबा थ' खोनासंनो हादों आरोना। नोंथांमोना सिगाङाव माने थाम्बनेइल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं मानि बागै माने भिडिअखौ बानायनो नागिरदों। थ' नैबे थाम्बनेइलाव नुनाय हिन्जाव आरोना, बेनि नामा माने मारियाम बसुमतारी आरोना। बेहा गथ' सानै दंखायो आरो गथ' सानै थाखानानैबो माने बेलेग हौवाजों माने खारनानै दं आरोना, गोमानानै दं आरोना। एप्रिल 9 थारिखनिफ्रायनो माने गोमानानै दं आरोना बिथाङा, बे हिन्जावा। नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बे हिन्जावखौ नुयोबा ना हमनानै दोनबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' नङाबाबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय बिदियाव हमनानै दोनबाय होननानै आरोना। थ' लोगोफोर आं जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि माने बार भिडिअ नुबाय थायोबा आरो भिडिअखौबो खालामनो लासिं सिं मोनलायलाङो, लाजिनो ओंखारो नंगौना नङा। जों बर'नि थै जानानै माने दुखुबो मोनो, लाजिनोबो ओंखारो आरोना। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिखौ बुंनाय माने गावखौसो बुंना लानाय जायो, नङा नङा। थ' बेबायदिनो आरोना। थ' नोंथांमोना माने जेबो साननाङा। थ' नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। माने नोंथांमोना आं भिडिअ बानायाबा नोंथांमोना बोरै नुलायखो, नङा नङा। थ' बेखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जायो आरोना। थ' लोगोफोर आं दिनै बुंनो मेन पइन्टआ बेनो जाहैबाय जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो जाबाय थासिगोन नामा, मानि थाखाय जागासिनो बेखौ माने बांसिनाव बांसिन स्टाडि खालामबा माने मोजांसिन जागोन नामा सानो आरोना। मानो होननानै बुङोबा आजिखालि सासे नङा सानै नङा बेलेग हारियावबो खारो आरो, माने बेलेग हारिनिया अनेक बेलेग होननानै बुंजायो आरोना। बुंनो थाङोबा माने बेफोरबायदि भाइरालनो मा होनो बेफोरबायदि जाया आरोना। मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव इउटुबारफ्रा माने एभेलेबेलसै, माने बांसिनानो बेबो होयो ना। बेखायनो माने भाइरेल जानो थाबैनो ग्रेब खालामो आरोना, माने थाबैनो भाइरेल जायो आरोना। जोंनि बर'आव माबा मोनसे बेफोरबायदिनो गाज्रि भिडिअफोर आपल'ड खालामोबा थाबैनो नायो आरोना मानसिफ्रा, बांसिन नायो आरोना बेफोरखौ। थ' बेखायनो माने जोंनि बर'आव माने पपुलेसना बांबाय इउटुबारफ्रा। थ' बेखायनो माने थाब भाइरेल जानो हमसै आरोना। बैयो नुयोबा बैबो हगारगोन नै बेफोरबायदि आरोना। थ' जेखि जाला थ' जों मेन पइन्टआव फैनोसै, नंगौना नङा। बे जायाना, जाय हिन्जावा खारदों बेनि फिसाया माने गुवाहाटियाव खामानि मावोमोन जाहैबाय। बिथाङा खामानि मावो, खामानि मावनानै न'आव मा जादों मा जायाखै बिथाङाथ' मिथिया। बिथांनि हिन्जावा सोरजोंबा लाइन लायो ना मायो बिथाङाथ' जेबो बेफोरखौ खबर लानो टाइम गैया, नंगौना नङा। नै बेफोरबायदि जायो आरोना। बाहेरा देशआव खामानि मावहैग्राफोरनि हिन्जावफोरा बेफोरबायदि जानो चान्स थायो आरोना। मानो होननानै बुङोबा सोरनि गोसोखौ सोर हमनो हानो, नंगौना नङा। थ' बेनो आरोना साननांगौ गोनां बाथ्राया। ओरै न'खरखौ गारनानै थाङाबाबो जाया, गारनानै थांबाबो जाया, नै बेफोरबायदि जायो आरोना। जायफ्रा हिन्जाव लायो बिसोर बुजियो आरोना बेफोरबायदि घटनाखौ आरोना। थ' नोंथांमोनाबो जायफ्रा हिन्जाव लायाखै नोंथांमोना बुजिथ'नाय नङा, हिन्जाव लायोबा बुजिगोन आरोना बेफोरखौ। थ' लोगोफोर दिनै भिडिअ बेनो जे मा होनबावनो ना, जोंनि बर' हारियाव बेफोरखौ अनेक खम खालामनो नाजानांसिगौ, माने बन्द' खालामनांसिगौ बेफोरबायदि खारनाय मानाय, नङा नङा। एसे सिरियास एक्सन लानांसिगौ। थ' बेनो आरोना आंनिफ्राय बुंनाया। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर। थ' बेनो आरोना। थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।